आं मोनसेल' बाथ्रा बुंनाय आरोना जोंनि ढेकियाजुलि बाथासिफोरनि मानसिफोरखौ उन्दैनिफ्रायनो आं इमान खस्थ' खामानि मावनानै इमान खस्थ' खालामनानै आं देरबोबाय इमान खस्थ' खामानि मावनानै आङो माने इमान खस्थ' खामानि मावनानै आङो इमान उन्दैनिफ्राय जाय जाय नुदों आंखौ मिथिखायो ओमफ्राय दिनै जिखुनु माने दावराव दावसि जाबाय बेयाव लोंनानै फैनानै आंखौ स्टेसनाव आं लोगोनाव फैनो नागिरनायावहाय आंखौ स्टेसनाव जिबायदि बाथ्रा बुंबाय ओमफ्राय पार्सनेल बे आंखौ एटेक बुंबाय जानला मोनला आंनि बाइक लानाय मालांनाय बाथ्राफोरखौ पार्सनेलि एटेक आंखौ बहुत गाज्रि गाज्रि बाथ्रा बुंबाय आंखौ स्टेसनाव फैनानै लोगोफोर खोथाया जोबोद सिरियासमोन आरोना मानो होनबा जोङो उन्दैनिफ्रायनो जोङो मा होनो लोगो मोनबोनाय जियारानि ब्रह्म नोंथांमोना मिथिखायो बर'नि राइड खालामो बाइक सालायो नङा होमबा राइडार बेनिफ्राय जोंनिनो क्लासमेट आंनिनो क्लासमेट जोङो मोनसे स्कुलावनो फरायबोनाय जोंनि ढेकियाजुलिनिनो बाटासपुरनिनो बेनिफ्राय मा होनो जायनिखि दा बिथांखौ बुदों बिथांमोनखौ बुदों आंनि लोगोफोरखौ बुदों बिसोरो जोंनो मानिबोखानाय सिनायजोबलायो जों बिदा होननानै जोङो मानियो बिसिनि बिनानावमोनाबो जोंनिनो लोगो आंगो लोगो क्लासमेट गोजासोमोन थ' मैया जानानै थांबाय जेनिखि दावराव दावसि बेफोरो दायो माने प्रब्लेमा सल्भ जाबाय आरो माने निमाहा होलायबाय गोरोन्थियाव जायो नंगौ बयहाबो लोंनायजों जानायजों नङा होमबा बैसागुनि नामाव लोंबाय जाबाय थ' दायो मैया जि बुलायलायनायमोन माने लोगोफ्रा आंनि जियामोना बिसोरो माने लोगोनियाव थांनो होननानैसो जेनि मोनहानियाव थांनो होननानैसो फैदोंमोन जाहैदों आरोना स्टेसनाव ओमफ्राय दा बिदिनो बैसोरो आदामोना फैनानै माने गाज्रि बाथ्रा बुंनाङो आरो बाइकनि सायावहाय बाइक जेनिखि जियाया बायदोंमोन इमाइजोंहाय बायदों आरो ना माथो होनो जोंनि गोरिबनि फिसाफोरालाय मारैथो केस हेन्ड टु हेन्ड बायनो हानो नङा होमबा थ' बे बाइकखौनो लानानै माने बुंदों जाहैदों नोंसोरो देहा फाननानैसो बेबायदि बाइक बायदों मानो बेफोरबायदि ना ओमफ्राय दा बिनि थाखाय गोबां गाज्रि बाथ्रा बुंनायनि थाखायनो दावरावा जाबाय बुलाय सोलाय जाबाय आरो ना ओमफ्राय दा बेफोर प्रब्लेमखौ माने दायो क्लियारिफिकेसन होदों आरो नोंथांमोननो मा होनो जियाया जि बाइकखौ बायदोंमोन बे बाइकआ इमायावसो लानाय आरो ना नोंथांमोना मिथियाबा मोजाङै सोंनानै लानाया मोजां बेबायदि डाइरेक्टलि पार्सनेल एटेक खालामनो नाङा रावखौबो मानो होनबा जोङो उन्दैनिफ्रायनो लोगो मोननाय नोंथांमोनाबो लोगो मोननाय जेनिखि बुग्रा आरो ना आदामोनाबो नोंसोरबो सिनायखायो उन्दैनिफ्रायनो लोगो मोनलायनाय जों गावजों गाव गोबां उन्दै समनिफ्रायनो जोङो ढेकियाजुलियावनो देरबोबाय ओंखायनो सिनायलायो गासैखौबो जों मिथियो नोंथांमोनखौबो जों बिदा होननानै मानियो थ' नोंथांमोना जुदि माबाफोर सोंनो दङब्ला न'आव थांना सोंहैनो हायो माबोरै लाखो बाइकआ बहानिफ्राय फैसा मोननाय बेफोरबायदि सोङोब्ला मोजां मिथिनानै लानाया नाथाय माब्लाबा समावहाय बेबायदि रंजाफुनाय रंजालि बैसागु बेफोरबायदि समावहाय मा होनो बेबायदि बुलाय सोलाय खालामनाया माने समाजाव मोजां नङा आरोना दायो मानो होनबा बे भिडिअसआ गोबां जेरावबो गोसारबाय दायो जुदि नाम लानांगौब्ला नोंनि इमेज होनांगौबा नोंनि फट' होनांगौबा गोबां नोंनि बिनानावनि लोगोफोरनि आरो न'खरनि मानफोराबो गोबां थांगोन नाथाय जायगायावथ' मिथिजोब्बाय अब्लाबो जोङो शेयार खालामनो गोसो जाया नामबो मख'नो गोसो जाया दिन्थिनोबो गोसो जाया आरोना मानो होनबा जों बे प्रब्लेमखौ निमाहा होबाय आरो नोंथाङाबो निमाहा होदो आरो जाहाथे इयुनाव बेफोरबायदि बाथ्रा दा बुंसै मानो होनबा बाथ्रायानो जोंखौ बौहोयो बाथ्रायानो जोंखौ माने थैनायाव लाङो आरोना नस्थ' जानायाव लाङो बाथ्राखौ एसे साननानै बुङोब्ला मोजां आरोना बेफोरबायदि गाज्रि बाथ्रा बुंनानै रावखौबो जोङो सुद्रायहोनो हाया आरो दाय मोनदों होननानै जोङो रावखौबो दुब दाब बुनानै बेखौ मोजां खालामनो हागोन बेबायदि नङा जोङो दाय मावा गासैबो मावो जोङो मावनो होननानै रावबो मावा मावफ्लाङोसो नङा बेफोर मावफ्लांनाय गोरोन्थिफोरखौ बुजायनानै होननानै बुंनांगौ मानो होनबा जा नै जोंथ' गथ' गोरलै नंलाना जिया रानि मोनाबोथ' उन्दै नंला बिसोरखौ मोजां बाथ्रा बुङोब्ला बिसोरबो बुजिगोन बिसोरबो फोरमायगोन थ' थार बाथ्राखौ मिथिनो थाखाय नोंथांमोना मोजाङै सोंनाया मोजांमोन आरोना बेबायदि डाइरेक्टलि गाज्रि बाथ्रा बुंनानै बुलाय सोलाय खालामनाया मोजां नङा आरोना ससियेल मिडियाआवहाय दायो गोसारबाय ससियेल मिडियाआव दायो बयबो मिथिबाय दा नोंथांमोनखौ गासैबो रंखौनो सानगोन नङा होमबा थ' जियानो जा जोङो निमाहा होलायबाय जिया रानि ब्रह्मआबो निमाहा होबाय थ' आदामोनाबो निमाहा होलायदो नङा होमबा निमाहा बिहरनाय हिसाबै निमाहा होबाय थ' नेक्स्ट टाइम बेबायदि खालामनो नांलिया मानो होनबा जायगानिबो नाम जायो हारिनिबो नाम जायो आरो नै रंजालि बैसागु इसेबां गाजा गोमजा फालिबोबाय रंजालि बैसागु फालिनाय समाव बेबायदि दावराव दावसि खालामनाया जोबोद इनाय जादों आरोना थ' जियानो जा दायो क्लियार जाबाय खोथाया जिया रानियाबो निमाहा होबाय जि गावजों गाव सिनायलायनाय बिदा फंबाय गावजों उन्दैनिफ्रायनो लोगो मोनलायनाय हिसाबै निमाहा होबाय आरोना बेनिफ्राय नेक्स्ट टाइम बेबायदि खालामनो नांलिया मानो होनबा उन्दैनिफ्रायनो देरबोनाय जिया रानियाबो जों गैयि न'खरावसो जोनोम जानाय नङा होमबा जोबोद खस्थ'नि गेजेरजोंसो बाइक लादों इमायाव लानायखौथ' नोंथांमोना मिथिखायो नङा होमबा मान्थलि हरबाय थानांगौ थ' जोङो जौगाहोनो थाखाय जोङो सापर्टसो खालामनांगौ आरो आं मोनसे खोथा बुंनो फैदों आरोना ओरैबायदि मानसि थायो माने मेगन साग्रा थायो आरोना हिंसा थायो
बे हिंसायानो जाहैबाय रावबो नङा दे गावनि खाथिनि न' उसुंनिफ्राय लानानै एरियानि मानसिफोरानो मेगन साग्रा थायो जोंनि बर'नि गेजेराव आरोना सापर्ट होनाय थाया नाथाय डिस्ट्रिक्टनि आउटनि डिस्ट्रिक्टनि गावनि डिस्ट्रिक्टनि गुबुन डिस्ट्रिक्टआसो सापर्ट होबावगोन खाथि खालानि न' उसुंनिफ्राय लानानैनो सापर्ट होग्राखौ जोङो नुनो मोना आरोना गोबांखौनो नुनो मोना दै गोबांखौनो आं गासैखौबो बुंजोबाखै बेनिफ्राय बेबायदि थायो आरोना नाथाय बेबायदि जानो नाङा जों उन्दैनिफ्रायनो लोगो मोनलायबोबाय जों सिनायलायखाना ढेकियाजुलिनि बाथासपुरनि मानसिफोर जों रावखौबो सिनाय गैया सिनायजोबलायलायखायो गासैबो थ' बिनिखायनो माबा मोनसे दाय जायोबा मोजाङै बुंनांगौ मा सोरखौबा दाय मोन्दों होननानै सोरखौबा खानाय सिननाय ना सोरखौबा दाय मोन्दों होननानै लेगेलनि इनिगेल खालामो मा होनो इलिगेल बेफोरबायदिया मोजां नङा आरोना जोङो गोबां समनिफ्रायनो नुबोबाय जोंनि माखासे ढेकियाजुलियाव गोबां सोरबा डेभेलप जाबोबाय सोरबाया मा होनो बेफोरबायदि गोदोनिफ्रायनो दासिमबो दङ माने साननो रोङै बेबायदि दङ आरोना बेनिफ्राय गोबाङानो मोजां बुजिनायबो दङ आरो बुजियैफोरबो दङ थ' बुजियैफोरा एसे साननानै नायदो आरोना आरो जाय गोरोन्थिया बयहाबो जायो गोरोन्थिखौ मोन्दों होननानै बुख्रुब सुख्रुब खालामनाय बेफोरबायदिया गोरोन्थि आरोना हानायमानि जोङो मोजां रावजों बुजायोब्ला लागोन खिन्थु बुख्रुब सुख्रुब खालामनानै जुदि बेफोरबायदि खालामोबा मालाबाबो लाया आरोना रावबो सोलायनाय नङा बिदिजों रावबो डेभेलप जाया आं बेखौनो रिकुवेस्ट खालामो आरोना गोरोन्थिया बयहाबो जायो नङा जाखायो दा बे गोरोन्थिखौनो मानसिफ्रा मा खालामो अभार खालामो ससियेल मिडियाआवबो हगारो खायसे गोबांखौनो नुयो आरोना ससियेल मिडियाआव हगारो आरो मा होनो बुंथाव जायो जोंफोरनि गोसोआवसो दङ आरोना जियानो जा जि जालांबाय आरो नेक्स्ट टाइम बेफोरबायदि खालामनांलिया सोरबा एसे जौगायोबा बेखौ सापर्ट होनांगौसो दिनै जिया रानियाबो राइडारनि गेजेरजों बयबो सिनायो बेखौ जों बयबो सापर्टसो होनांगौ बेफोरबायदि खालामनाया गोरोन्थि आरोना थ' मा बुंनो नोंथांमोना मा सानोसै नाथाय क्लियारिफिकेसन होबाय आरोना जिया रानियाबो होनो हागौ नोंथांमोना सापर्ट खालामबानो जाबाय थ' नोंथांमोना नायनायनि थाखाय थेंक इउ स' माच आंनि भिडिअसनि गेजेरजों आरो माबाफोर गोरोन्थि जादोंबा निमाहा होबानो जाबाय नेक्स्ट भिडिअ थाबैनो लोगो मोनफिनगोन आरो नोंथांमोना मोजां मोनबायब्ला लाइक एन्ड शेयार खालामनानै हो आरो लोगोसे गोदानब्ला आंनि चेनेलाव साबस्क्राइब खालामनानै गालां थेंक इउ स' माच फर वाचिं मैया नांलाय खमलाय जानाय आरो बुलायलायनाय जानायनि सोमोन्दै आं बुंनो नागिरदों आरोना मैया माने जोङो सानावहाय सानसे माने गामि सेंग्रा सिख्लाफोरजों मोसाबाय आङो फुंनिफ्रायनो ओमफ्राय फुंनिफ्राय मोसानानै ओमफ्राय आंनि लोगोआ माने जेनिया इसा निसामारियाव नालाय ओमफ्राय जोङो बिसानावहाय माने ओरैनो मोसानो सानावहाय लेंहरबाय थादों सानाव फैनो मोनासै आं सेंग्रा सिख्लाफोरजों ओंखारना टाइम मोनासै आंहा ओमफ्राय आंनि लोगोजों आंजों बायथ' 9टानि ट्रेनजों इसानाव थांसै ओमफ्राय इनिफ्राय गाबोन डाइरेक्ट नोंसानाव फैफिनसै इयाव थांसै होननानै गामियावहाय होननानै बिदि होननानै जों 9टानि ट्रेनजों फैनो होननानै टिकेट दानलायलायबाय ओमफ्राय टिकेट दाननानै लाबाय ओमफ्राय माबा आरोना ढेकियाजुलि माने बाथासिफोर खाथिनखा नालाय आं उन्दैनिफ्रायनो ओमफ्राय आंनि लोगोआबो उन्दैनिफ्रायनो बाथासिफोर खाथिनखा ओमफ्राय जोङो माने बे बाथासिनिनो माने गामिनि मानसिफोर दंमोन नालाय बेवहाय जों रायलायदों आरोना ओमफ्राय रायलायबाय थानायाव बे मानसिया फैनानै गाज्रि बाथ्रा बुंनायावहाय ओमफ्राय बिदिनो माने आंनि लोगोजों गंनानै रायलायबाय थानाय बिदिनो नांलायनायावहाय ओमफ्राय ओरै नारनायावहाय बिदि नांलाय खमलाय बुलायलायनाय जादों आरोना ओमफ्राय बुलायलायनाय जादों ओमफ्राय आंखौहाय जों बुलायलायनाय जाबाय बियो मानसिया गावहाबो दानि फन खालामना देनानै आं लोंनानै बायदिसिना बुंफ्लांबाय आंखौ निमाहा होदो मादो बिदि होननांबाय ओमफ्राय आङो जेबो सानाखिसै दे मैया लोंनानै जानानै जाफ्लांबाय दे जेबो नंला बिदि होननानै लोंनानै जानानै जाबाय ओमफ्राय नांलाय खमलायबो जाना थांबाय जेबो नंला होननानै जों मिला मिसा खालामलायबाय ओमफ्राय आगेरा बागेरा बै साइड पाइट मानसिफ्रासो माने बिसोरो अलरेडि आंखौ इदि साननानै थाखायो खोमा इदि माने पार्सनेलि इदि एटेक खालामनो नागिरखायो खोमा माबा आंखौ गोरना बस'गोनो गोरना दानस'गोनो इदि माबा माबि बाथ्रा बुंदों ओमफ्राय बेफोरबायदि मानसिया माबायदि बाथ्रा बुंदों आंथ' इनि बुंनाय मेसेज खालामनाय मा खालामनाय गथाय आं स्क्रिनशट खालामना दोनखाजोब्बाय आङो आंनि लोगोफोरनो गासिनोबो हरना दोनखाजोबदों आं जुदि आं बायसान्स माबा मोनसे जायोबा दाया बिनिनो जागोन आरोना जाय मानसिया आंखौ होनदोंना नोंखौ जेराव लोगो मोनो बेयावनो गोरना दानस'गोनो आंखौ गोदोना दानस'गोनो आंखौहाय जेराव लोगो मोनो इयावनो ओमफ्राय जोङो जायजों मानसिजों नांलायलायदों बे मानसिया जुमाय फेनाय ओमफ्राय जुमाय फेनानै बिदि बायदिसिना बुंफ्लांबाय माफ्लांबाय दे नानि जागानिनो मानसि निमाहा होदो मा होदो होननायखाय आं जेबो होनासै दे निमाहा होबाय दे होननानै ओमफ्राय आरो सासे मानसि आरोना आंनिनो उन्दैनिनो लोगो इयो बेबो आंखौ गाज्रि बुंहरबाय ओमफ्राय आं बेखौ केस होनो नागिरदोंमोन ना ओमफ्राय दानि बेबो सरि माबा माबि होनहरबाय आरोना ओमफ्राय आङो दे खनसेखौ आं जेबो सानला जेबो होनला मानोथो आं पुलिस केस होबाय थाबावनो ओरैनो जागानि मानसिफोरखौ मानो हेरेसमेन्ट खालामबावनो आंलाय होननानै आङो बुजिनानै आङो निमाहा होबाय आरोना खिन्थु साइड पाइट मानसिफ्रा बिराद गोरों दंना बिसोरोहायसो आंखौहाय माने जेराव लोगो मोनो बेयावनो गोदोना दानस'योनो गोरना बस'योनो बुगोननो मागोननो माबा माबि होनगासिनो आरोना ओमफ्राय थ' आंखौ दाय मावदोंबा आं मा दाय मावनायनि आंखौ बुनो नागिरदों आरो मा प्रुफ मा मोन्थाय थानायनि आंखौ बुनो नागिरदों बेहा मा प्रुफ दं बेहा आंखौ बुनो हालायलायनाय आं मा दाय मावनायनि बुनो नागिरदों आं इनि मा पार्सनेलि आंहा इजों मा दुश्मन थानायनि आंखौ बुनो नागिरलाबायदों बेयाव जानला मोनलानो आंखौलाय जेराव मोनो गोदोना दानस'गोन मा दानस'गोन बिदि बुंना लाबाय नायो आङो
आं माबा मोनसे जुदि जायोबा आं दिनै बे भिडिअनि गेजेरजोंबा आं जुदि माबा मोनसे जायोबा बे मानसियानो जमिदार जागोन डाइरेक्ट बे मानसिनिनो दाय जागोन आंथ' बुंना होखाबाय बे मानसिनिनो दाय जागोन बे मानसिया मा थिग गाबोन समबो सानसे मोजां सानसे गाज्रि दानि जुगावहाय गाबोन समबो जुदि आंखौ लामा ससेफ्राव बे एटेक खालामबायोबा आं हर जानानै फैनाय जायगाफ्रावहाय आंखौ एटेक खालामबायोबा दाया बिनिनो थांगोन थ' जोङो माने जायगानि मानसि नालाय जेबो केस टेस होलायलायासै आङो मिला मिसा खालामबाय माने लोंनानै जाना बुंफ्लांबाय माफ्लांबाय होनबाय नालाय थ' आंबो जेबो सानासै आं निमाहा होबाय आरोना ओमफ्राय आंनि लोगोआबो जेबो सानासै आरोना दे लोंनानै जानानै जाबायबा बिदि होननानै ओमफ्राय जों बेखिनियावनो केसखौ खामला बेखिनियावनो जों मिला मिसा खालामनानै दोनथ'बाय दावराव खालामनांला आरोना जेबो नंला ओमफ्राय जाय गोरोन्थि जाय बुंनानै आंखौ जानला मोनला बुंहरगासिनो बिसोरखौ आं दा मोनसेल' बुंहरो जोंना जायजों नांलायदों बेजोंनो जोंहा जेबो प्रब्लेम गैला जों मिला मिसा खालामबाय नोंसोरो जानला मोनला आंखौ बुंहरबाय थानांला आरो जानला मोनला सोंहरबाय थानांला आंखौ बाबाय आङो माने दायाथ' बिनि लोंनानै जानानैसो जानाय नालाय ओंखायनो बेफोरखौ बांद्राय गोलाव खालामालासिनो आं केस होआसै जायगानि मानसिखौ मा केस होबावनो ओंखायनो आं बेखिनियावनो फोजोबबाय